महाराष्ट्रआव फिन अन्थाइ खुबैनाय आरो अर सावनाय जाथाय बाइक अट' रिक्सानि सौग्रावलायनायनि उनाव मोननै हान्जानि गेजेराव दावराव-दावसि जादों। सुलुंनि बायदिब्ला महाराष्ट्रनि नंदुरबाराव मोननै हान्जानि गेजेराव अन्थाइ खुबैनाय आरो अर सावनायनि मोनसे जाथाय जादों। बे जाथाया गासै ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। खौरां बिजोंनि रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया नंदुरबार नोगोर पुलिस थानानि सिङाव जादों। मख'नो गोनांदि गंसे अट' रिक्सा आरो गंसे बाइकनि गेजेराव मोनसे फिसा सौग्रावनाय जादोंमोन, जायनि उनाव थासारिया बांदोंमोन आरो जायनि जाहोनाव ओनसोलाव दावराव-दावसि जादों। माखासे सुबुंफोरा अर सावनाय आरो अन्थाइ खुबैनो नाजादों, जायनि जाहोनाव नंदुरबार पुलिसआ गोख्रै राहा लानो गोनां जादों। अजद होनाय बायदिब्ला अर सावनाय आरो अन्थाइ खुबैनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा समाजारि मावथिफोरमोन। नंदुरबारनि पुलिस सामलायगिरि श्रवण एस दत्तआ बुंदों, हरनि 10 रिंगासोआव मोनसे हारिनि सुबुंफोरा अन्थाइ खुबैनो हमो। मोनसे जाथायनि सोमोन्दै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन, जायनि उनाव अन्थाइ खुबैनाय जादोंमोन। जाथाय जानाय जायगायाव थिसनजानाय पुलिस हानजाया थासारिखौ सामलायदों, जाय हिंसाखौ गुबुन ओनसोलफोराव गोसारनायनिफ्राय होबथादोंमोन। जेबो सम्पथिनि खहा एबा खहा जानायनि सोमोन्दै जेबो रादाब मोननाय जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला नंदुरबार सहरनि त्रिख'नि बिल्डिं हलबाई महल्ला आरो चिराग गली ओनसोलाव हरनि 10 रिंगानिफ्राय 10 रिंगा 30 मिनिटनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। पुलिसआ बैफोर ओनसोलफोराव गोख्रों रैखाथि होदोंमोन आरो एसे समनि गेजेरावनो थासारिखौ दिदोम खालामनायाव जाफुंसार जादोंमोन। अन्थाइ खुबैनाय समाव माखासे फसंथानफोरा खहा जादोंमोन आरो गुबुन फालांगियारि फसंथानखौ अर सावनो नाजादोंमोन। होंगो-दोंगोखौ दबथायनो आरो थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिसआ टियार गेसनि गुलि गावदोंमोन। पुलिसआ गोबां सुबुंफोरखौ हमदोंमोन आरो हिंसायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।